गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सानसे समनि गाहाय नेतारि आरो मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेतारि जाबोनाय मानाव गेदेर गबिन्द बसुमतारीखौ काजलगाव गावनि न'आव दान्दिसे खौरां लाहैदों। गेदेमा बिथांखौ गाहाम देहायाव लोगो मोनहैनानै जोबोद मोजां मोनदों होनना मन्त्रि बिथाङा बुंदों। हारियाव गेबें आरो गोग्गो सानस्रिनि सासे सुबुं हिसाबै मिथिजानाय बिथाङा सासे अराय गोख्रों गोसोनि सुबुं होननाबो मख'दों। बिथाङा अराय सम गोख्रों आरो गाहामै थाबाय थाथों बेखौबो बिथाङा मिजिं खालामदों। हादरनाङै गोबां सावरायजानाय मोनसे सावथुन मुङा दा काश्मीर फाइल्स, जाय सावथुनखौ 1990 मायथाइनि काश्मीराव काश्मीरी पन्डित आरो हिन्दुफोरनि सायाव इनाय अयथासार खालामनाय जाथायखौ लाना दिहुननाय जादों। बे सावथुना खम समनि गेजेरावनो फालांगियाव रेकर्ड खालामनो हादों। मख'नो गोनांदि दा काश्मीर फाइल्स सावथुना 9 सानावनो 140 कौटिनिबो बांसिन रां खामायनो हादों। भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदिनिफ्राय लाना गेदेर गेदेर हादर खुंगिरिफ्राबो बे सावथुनखौ नायनो खावलायदों आरो गावसोरबो नायनायाव बे सावथुना जाफुंसार जानो हादों। UPPL दोलोनिफ्राय रायजो सभानि MP फोसावजानाय दोलोनि मावफुं आफादगिरि रेनग्रा नार्जारीखौ दिनै काजलगाव UPPL ब्लकनि मावख'आव गाजा गोमजायै बरायदों। बिथांखौ बरनाय समाव MLA जयन्त बसुमतारी आरो UPPL दोलोनि दैदेनगिरि मावथि रायजो राजाफ्राबो बाहागो लादोंमोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सुबुं अनफावरि आरो मिथिंगा जिब जुनार अनफावरि बलिउडनि सुपारस्टार अक्षय कुमारआ गोबां सान सिगां आसामनि मुलुगदांखा काजिरङा माहारियारि हाग्रामानि दैबानानि गोहोमखौ होबथानो आरो जौगाथाय खामानि मावनो 1 कौटि रां अनसुंथाइ हरदोंमोन। अक्षय कुमारनि 1 कौटि रांजों काजिरङायाव गोबां जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनाय नुनो मोन्दों। मुंदांखा फावखुंगुरा टुइट खालामना गोबां सावगारिफोरखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामदों, जायखौ नोंथांमोना सावगारियाव नुनो मोन्दों। बम्बाइ गोजौ बिजिरसालिया जारिमिनारि राय होदों। बिमा बिफाया संसाराव थांनानै थासान्दि नखरनि रावबो सुबुंफोरा सम्पतिनि सायाव मोनथाय गैया। बे गोनांथार रायखौ गोजौ बिजिरसालिया होबाय। मख'नो गोनांदि महाराष्ट्र रायजोनि बम्बाइ हाइकर्टआ मोनसे गोनांथार राय होदों। नखरनि बिमा बिफा जायखिजाया सासे थांनानै थासान्दि रावबो फिसाफ्रा नखरनि सम्पतिनि बिगोमा जानो हानाय नङा एबा सम्पतिखौ फाननो आरो दाबि खालामनो हानाय गोहो थानाय नङा। बे गोनांथार जारिमिनारि रायखौ बम्बाइ हाइकर्टआ फोसावो। बे आयेननि बारगा खामानि मावोब्ला एबा नेवसिगारोब्ला गोख्रों आयेननि मोगा मोगि जानांगोन आरो सरकारा गोख्रों साजा होगोन होनना मिथिनो मोन्दों। फिफानि रेफारि सुमन्त दत्तनि बाहागो लानायाव डिमाकुसियाव फुटबल रेफारि सेमिनार खुंदों। बेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों डिमाकुसि शेखर शंकरदेव मिशन जौसिन फरायसालियाव फुटबल रेफारिनि सेमिनार खुंदों। बेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि गाहाय नेतारि थामहिनबा आसाम फुटबल एस'सिएशननि लेङाइ आफादगिरि लकिराम बर'आ दैदेननाय सेमिनाराव गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो फिफानि रेफारि सुमन्त दत्तआ। दानिया फैदो जोबथा खौराङाव इन्डियान सुपार लिगनि खौरां। दिनै ISL सिजन 2021-22 नि फाइनाल मेट्स। देग्लाय बोसोरनि फाइनाल मेट्सखौ हायद्राबाद FC आरो केराला ब्लास्टार FCनि गेजेराव गेलेगोन। मख'नो गोनांदि जोंनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर' फिसा माहारियारि जोलुर गेलेग्रा हलिचरन नार्जारीआबो हायद्राबाद FCआव गेलेगासिनो दङ। बिथाङाबो दिनैनि फाइनाल मेट्सखौ गेलेगोन। दा मोनानि 7:30 रिंगायाव बे गेलेनाया गवानि फाटार्ड स्टेडियामाव जागोन। फाइनाल मेट्सखौ मबाइलाव जिअ TV हटस्टाराव नायनो हागोन आरो टिभिआव स्टार स्पर्ट्स चेनेलाव नुनो मोनगोन। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।